कुसुगाव मा महामाया मन्दिराव खौरां लाफैदों इउपिपिएल दोलोनि गाहाय नेतानि राजु नार्जारि बिथाङा। थांनाय रबिबार सानखालि 27 नं राजा लामाजों नांजाबनाय कुसुगाव मा महामाया मन्दिराव हरनि समाव रावबो गैयैखौ खाबु लानानै सिखाव हाबनाय जाथाय जानानै थांदोंमोन। सिखावफोरा मन्दिराव हाबनानै मन्दिराव थानाय सना रुफा गासैखौबो खावनानै लानानै थांदोंमोन। बे जाथायखौ खोनानानै बिटिआर सरकारनि बिथोन बायदियै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेतानि राजु नार्जारि बिथांजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे कुसुगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा खौरां लाफैयो। खौरां लाफैनायनि उनाव बे मन्दिरनि जौगानायनि थाखाय बिटिआर सरकारा थोजासे मदद होनो थाखाय थांखि लादों। लोगोसे सिखावफोरखौ थाबैनो हमनांगौनि थाखाय दिनैनि गेजेरावनो जिल्ला खुंथाय आरो जिल्ला पुलिस बिफानजों सावरायनाय जागोन होनना राजु नार्जारि बिथाङा फोरमायो। कुसुगाव मा महामाया धामाव मैयाबादि दाखालि हरावहाय मोनसे सिखाव हाबदोंमोन। बेयाव सिखाव हाबनानै मा महामायानि जे माखासे अलंकारफोर दङ, सना आरो सान्दिनि मुकुट, खोमानि सना, गोदनानि माला सनानि, बेखौहाय सिखावा खावनानै लांदों। बेयो जोबोद दुखु गोनां मोनसे जाथाय जानानै थांदों। जोङो पुलिस प्रसासनखौ खावलायदों, जाय बे गाज्रि मोनसे सिखाव खावनायखौ मावदों बे मानसिफोरखौ थाबैनो हमनानै आयेनगत भाबै साजा होनांगौ। आरो जे जोंनि बे कुसुगाव मा महामाया धामनि जे अलंकारफोरखौ सना आरो सान्दि, बिमा महामायानि जे सना, खोमानि सना, गोदनानि माला आरो खर'नि मुकुट, बे गाननायखौ जे लानानै थांदों, बेखौहाय थाबैनो रिकभार खालामनानै जोंनि मा महामाया धाम, कुसुगाव मा महामाया धामनि कमिटिनो बेखौ गथायनांगौ, जाहाथे बेखौ बिमा महामायानो गानहोफिननो हायो। आरो जोङो दिनैहाय बेवहाय इउपिपिएल हान्जानिफ्राय जोंनि आइजो गांखंनि आफादगिरि, लोगोसे जोंनि इउपिपिएलनि मावथि फारिया लोगो बिथांमोन, कुसुगाव ब्लकनि आरो कुसुगाव TCLCCनि चेयारमेन बिथाङाबो बेयाव दंफैयो। जयैनो जोङो बेहाय नायदिंफैनानै कमिटिनो जों मा मदद होनो हायो, मा हेफाजाब होनो हायो, बेखौ जों सावरायलायफैदों। आरो जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय आरो बिटिआर सरकारनिफ्राय जेसेबां हेफाजाब नांगौ बे मन्दिरनो, कुसुगाव मा महामाया धामनो जेसेबां हेफाजाब नांगौ बे हेफाजाबखौ होनो थाखाय जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर'सारा जोंखौ बेयाव दैथायहरदों। आरो बिथाङा मोनसे एसुरेन्स होदों, जेसेबां मदद आरो हेफाजाब बे मन्दिरनो नांगौ जौगाखांनायाव, बा जोंनि जे बाव भक्तफोर फैयो बे भक्तफोरनि मोजांनि थाखाय मा बाव दाथाय बा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनांगौ, बेखौहाय थाबैनो खालामगोन होननानै बिथाङा मोनसे एसुरेन्स होदों। लोगोसेयैहाय जोंनि जे सिखावजों लांजानाय जे अलंकारफोर दङ, बे अलंकारफोरखौहाय माबोरै बेवहाय लाबोफिननो हायो, माबोरै बेहाय हरफिननो हायो, बेनि थाखाय सावरायलायनानै बेखौ थाबैनो आखायाव लागोन होननानै जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथाङा जोंनो बिथोन होदों। आरो जोंनि कमिटिनो मा महामाया कुसुगाव धाम जे दङ, बे कमिटिनो फोरमायनो थाखाय जोङो दैथायहरनायखाय जों बेयाव फैनानै बिथांमोननो बे बाथ्राफोरखौ फोरमायफैदों। बे मन्दिरावल' नङा, बे दाननि गेजेरावनो गंथामसो मन्दिराव बिदि सिखाव हाबनो जाथाय जाबाय, नाथाय गसाइगाव पुलिस बिफाना दाबो सासेबो सिखावखौ हमनो हायाखै। बेनि सायाव बियो जोबोद लेहेमिया जादों। बे बिसायख'थिनि थाखाय हयथ' पुलिस प्रसासनाबो गोबां हाबाफारियाव बिथांमोना बेस्थ' दङमोन। बिसायख'थिखौ सामलायनायाव, बिसायख'थिनि समावहाय सिकिउरिटि होनायाव बिथांमोना हयथ' जोबोद बेस्थ'मोन। थोजासे पुलिसबो हयथ' गैजोबा, जायनि थाखायहाय बे सुजुगखौ लानानैनो सिखावफ्रा दिनै एक्टिभ जादों। आरो सिखावफ्रा बेबायदि मन्दिरफोराव जे बेबायदि सिखाव हाबाफारिखौ लाबाय थादों, खावनाय हाबाफारि बिथांमोना लाबाय थादों। बेखौहाय पुलिसजों लोगोसे जोंनि रायजो राजाफ्राबो गोख्रों मोनसे नोजोर होनांगोन, जाहाथे जोंनि बेबायदि जोंनि सिबिग्रा थानसालिफ्राव, जोंनि मन्दिरफोराव बेबायदि सिखाव हाबाफारिया जानो हाया। खालि मन्दिरावल' नङा, गामिफ्रावबो जों खोनादों बबेबा जायगायाव मोसौ खावनाय, बेबायदिनो जिब जुनार खावनाय, बेफोरखौ जों खोनानो मोन्दों। बेफोरखौ जोंनि गामिनि समाजाबो गोख्रोङै नोजोर होनांगोन। आरो जोंनि बेहाय मन्दिर सामलाय आफादफ्राबो बेखौ गोख्रोङै नोजोर होनांगोन। आरो जोङो प्रसासनखौ खावलायदों, आरो जोङो दिनैनो क'क्राझारनि डेपुटि कमिशनारजों सावरायगोन, बेयाव जाहाथे मोनसे पार्मानेन्ट हाउस गार्ड होनायनि बेब'स्था खालामो। गैथ्राबाबो बेयाव हम गार्डफोर होनानै बे मन्दिरखौहाय
सिकिउरिटि होनो थाखाय बेखौ बेंनो थाखाय मोनसे बेबस्था खालामो बेनि थाखाय जोङो दिनैहाय जोंनि सिभिल एडमिनिस्ट्रेसन आरो पुलिस एडमिनिस्ट्रेसनजोंबो जों सावरायगोन। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BSAT सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSAT सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 7002271929 97066808878 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।